तो हेलो लोगोफोर गुड इभिनिं टु अल लोगोफोर तो लोगोफोर नोंथांनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इम्पर्टेन्ट आरो रागा जोंथावथाव दुखुनांथाव लोगोफोर तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना थाम्बनेइल नायनानै बुजिखाबाय जानांगौ एसेबाबो माने फट'फ्राव नुनानै थाम्बनेइल नायनानै बुजिखाबाय जे सानै हौवा आरो हिन्जाव जे हाबा जाखानाय बिथांमोना खारनानै दं आरोना बिथांमोननि नामा जाहैबाय कनिन गयारि आरो हिन्जावनि नामा समायना नार्जारि आरोना आरो बै खारजानायनि हिन्जावनि नामा माबा आरोना कारिना गयारि थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे बिथांमोना मैयानि फासथानिफ्राय गैया मैयानि फासथायाव खारदों जाहैबाय माने फ्लाइटजों आरोना फ्लाइटजों खारदों जाहैबाय फ्लाइटजों अबाव खारखो दायो माने मुम्बाइनि टिकेट दानदोंमोन होनना बुंदों माने मुम्बाइसिम थांबाय आरोना जेन'बा फ्लाइटजों आरो दा बबेयाव दं मुम्बाइआव दं ना बेंगलराव दं ना बबेयाव दं दा मिथिया आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना जायफ्रानाखि बिदेशआव थायो जे बेंगलर मुम्बाइफ्राव थायो नोंथांमोना नुयोबा कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना आं कन्टेक्ट नाम्बारखौ थांनायाव हरखादों आरो डिसक्रिपसनावबो होनानै होबावगोन थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनाय जादों जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि खारला खुरलाया बांसिन जानानै दं माने आं दायो जोबोद दुखु मोनदों आरोना बेफोरखौ खोनानानै आरो बेहा गथ' सानैबो दङ होननानै खोनादों माने बे गथ' सानै गोनांखा आरोना थ' लोगोफोर बे हिन्जावना माने गथ' सानै गोनांखा आरोना बे हिन्जावा थ' लोगोफोर नोंथांमोना नुबाय बायोबा थ' खोन्थाहरबानो जाबाय आरोना आरो लोगोसे बे हौवाया कनिन गयारिया माने फैसा 1 लाख लांफादों आरोना 1 लाख थाखा लानानै खारफादों दायो हिन्जावा जोबोद दुखु आरो दायो नांफिनगौ होननानै बुंदों हिन्जावा थ' लोगोफोर नोंथांमोना माने नोंथांमोना बे हिन्जावखौ सापर्ट खालामोबा जोंनि बर'जों बर' माने हेफाजाब खालामलायनो गोसोबा नोंथांमोना नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना मानो होननानै बुङोबा जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायाबा सोर हेफाजाब खालामनो जोंखौ नंना नङा सोर नायफिननो थ' बेनो आरोना आं जोबोद दुखु मोनदों आरोना बे निउसखौ खोनानानै आरो जोंनि बर'आव बे मोनसेल' नङा मोननैल' नङा हाजार बार बेफोरबायदि जाफ्लेबाय थायो जोंनि बर' हारियाव नंगौना नङा थ' बेखायनो दुखु मोनसै आरोना बेफोरबायदि हिन्जाव हौवाफोरखौ मोनोबा माने मिटिं खालामनानै दोखो दोखो बुगारनांगौ आरोना साला दालि ओंख्रि जाहोनांगौ आरोना बेफोरबायदि हिन्जावफोरखौ आरो हौवाफोरखौ थ' बिसोर मानो बेफोरबायदि आयेनखौ सिफायो नंगौना नङा आरो जोंनि बर' हारिखौ फाननानै जाबाय बिसोरो लाजिं सिं खालामबाय थ' लोगोफोर मा होनबावनो ना थ' आं बेखौनो खावलायहरदों जे नोंथांमोननिसिम लोगोफोर जायफ्रानाखि भिडिअखौ नुबाय जे नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बे फट' होनाय हिन्जावखौ आरो हौवाखौ नुयोबा कमेन्ट खालामना खोन्थाहर बा कल खालामना खोन्थाहर आरोना बेनोसै लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर आरो बिदिनो नायबाय था आरो सापर्ट खालामबाय था लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर अननानै माने बे नोंथांमोननि सापर्टजोंसो आं दावगालांनो हायो नंगौना नङा थ' बेनो आरोना नोंथांमोननि सापर्टआवसो आं दावगालांनो हागोन थ' बेखायनो आं नोंथांमोननि सापर्टखौ आसा खालामो आरोना एसेबाबो थ' लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालाम जुदि गावबा बर'जों बर' हेफाजाब खालामनो गोसोबा थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बेनोसै भिडिअआ हेभ ए नाइस डे लोगोफोर स्विट ड्रिम्स बाय बाय लोगोफोर सि इउ अन द नेक्स्ट भिडिअ